बर' हारिनि आंगो रंजालि बैसागु फोरबोआ सौफैनो माखासे सानल'सै। गासै बर'फोरानो बे रंजालि बैसागु फोरबोखौ गाजा गोमजायै बरायनो एबा बे रंजालि बैसागु बोथोरखौ गाजा गोमजायै रंजानो थाखाय साखाफारा जागासिनो दं। बेबायदिनो गलाघाट जिल्लानि सिङाव थानाय सिफुफानि आन्सलिक दुलाराय बर' फरायसा आफादाबो बैसागु बोथोरखौ बर' हारिनि हारिमुजों खाम जथा सिफुं बाहायना बायदि मेथाइ खननाय मोसानायजों गाजा गोमजायै रंजानो थाखाय साखाफारा जानानै दं। गलाघाट दख'र एबसुआ बे रंजालि बैसागु बोथोराव रंजानो थाखाय दख'रानि सिङाव थानाय माखासे हारिमु मोजां मोनग्रा लाइमोन सेंग्रा सिख्लाफोरखौ लानानै दख'रानि मावख'आव बर' हारिमुनि बायदि दामनाय देनाय खननाय मोसानायनि सोलोंनाय जागासिनो दं। हारिमुनि बायदि दामनाय देनाय खननाय मोसानायनि सोलोंनाया जागासिनो दं। गिबियावनो आं बड'लेण्ड बुब्लिसिम साबायखर बावहरो। मानोना देग्लाय जों जोबोद गाजा गोमजायैनो रंजानो सानदों। जों थांनाय 1 थारिखनिफ्राय जों जोंनि सिसुपानि आन्सलिक कमिटि एबसुनि मावख'आवनो रिहार्सल खालामबाय थादों। दिनै जों सानथाम जादों। बेखौ जों लांबाय थागोन रिहार्सलखौ। बे मोसानायखौ जों गिबियावनो गामि गामि मोसानो सानदों देग्लाय। मानोना जोंनि ओनसोलाव जेसेबांखिनि जोंनि कभाराव दङ बेहाय जों प्रत्येकआवबो हाबनायनि थांखिखौ लादों आरो जोङो प्रत्येक बोसोरावबो मोसाबोबाय थादों आरो देग्लायबो खोब जों गाजा गोमजायैनो रंजागोन बा मोसागोन। ओमफ्राय जोङो रंजालि फोरबोबो खुंनो लादों। बेखौ जों आरसि दाथ'वाखै बर्थमान। बे साननैसोनि गेजेराव दागोन। बेहायबो जों रायजो राजानि सापर्ट मोनगोन सानदों आरो आसा खालामो जोंनि कालसारा थांनानै थाबासो जोंनि हारियाबो जौगालांगोन। बेनिखायनो बयबो जोंजों हेफाजाब होनांगौ। हेफाजाब होयोब्ला जोंबो जाहाथे रंजानायाव रंजाखांगोन बा मदद मोनगोन सानदों। गामि जानानै बहुद गामियानो दाबो रिहार्सल खालामगासिनो दं आरो खोनादों जों फ्राय बिहामजो पार्टियासो बांसिन रिहार्सल खालामदों। ओमफ्राय जोंनिया आन्सलिकआ जों सिख्ला सेंग्राफोरखौ लानानै रिहार्सल खालामगासिनो दं। आरो बे समाव नोंथां बेखौनो आं सिसुपानि आन्सलिक कमिटि जानानै बेखौनो खावलायगोन जाहाथे बयबो बे रंजानायाव जाहाथे बाहागो लायो। मानोना नङाबा जोंनि जिथु फैनाय गथ'फोर बा लाइमोनफ्रा बावलांनो हमबाय। बेनिखायनो बयबो बाहागो लानांगौ आरो जोङो हायोबा जोंनि खाम सिफुं दामनायफोराबो एसे बाय रोंलानो। बेनि थाखायबो जों वर्कशप लानांगौ, होमबासो खोब मोजां जागोन। गोजोनथाव खौरां। आसामाव थानाय बयनिख्रुइबो साबसिन सोलोंथाइ होग्रा मिरुफोरनि गेजेराव टेक बुस्टाराबो गंसे। क'क्राझार जिल्लानि सिङाव थानाय CST फिसारि मावख'नि साखाथियाव थानाय खारगावआव बे टेक बुस्टारा दङ। बेयाव बयनिख्रुइबो मोजांसिन सोलोंथाइ आरो नेम सोलिनाय गोग्गो थाखो खथानि सुबिदा दङ। सारा भारतनि गेजेराव सायख'जानाय बायदि सोलोंथाइजों सोमोन्दो थानाय फोरोंगिरिफोर दङ। टेक बुस्टाराव प्रफेशनेल जार्नालिस्ट आरो टेकनिकेल कर्सफोरखौ होनाय जायो। 24 घन्टा रैखाथिनि थाखाय मोजां सुबिदा आरो टेक बुस्टारा नोंथांमोनखौ सौहैहोगोन नोंथांनि थांखिसिम। टेक बुस्टारा नोंथांनि सिमांखौ जाफुंसारनांगौनि थाखाय गांल' नङा, साहस आरो गोहोबो होगोन। सोलोंथाइ लाखांनायनि उनाव 100% प्लेसमेन्टनि खाबु दङ। सोलोंनो गोसो गुदुं बिथांमोना 9395695095 जानबुं नाम्बाराव जगाजग खालामनो हागोन।